दा नैबे समाव नोंथांमोननि जे इउपिपिएल दोलोआ बा जै सरकार दाबोबाय 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो बेवहाय नोंथांमोननि जिखिनि खामानि मावनाय बे खालि माने बेखौ मा होनगोन पाब्लिसिटिल' खालामो बेनि उनाव जेबो खामानि मावा बे खोथाखौ दिनै आङो सोङाखै नोंथांनाव बे खोथाखौ ससियेल मिडिया बा रादाब बिजोंफोराव कास्टम प्रहलाद बिथांमोना बुङो आरो बे खोथाया नंगौबो नामा जे नोंथांमोना बे खालि माने खामानि मावनायनि सिगां पाब्लिसिटिल' खालामो माने 100% पाब्लिसिटि 70% खामानि मावो बे खोथाया बेसेबां सैथो प्रमद बर' दैदेननाय नोंथांमोना करापसन खालामो बेनि उनाव श्रीरामपुराव जे सिन्डिकेट दङ बेजोंसो नोंथांमोना सोलिगासिनो दा पार्टिखौ सरकारखौ आरो बे खोथाखौ दिनै बिथांमोना बुङो आरो बिथांमोननाव बेनि सायाव नोंथांमोना जाखिनि नुदों जाखिनि खोनादों दा बांसिनानो डेभेलपनि खामानिया हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जादों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो 17 बोसोराव बिथाङा डेभेलप खामानि मावाखै नामा बेनि उनाव सोरबाया बुङो जेबो मावाखै सोरबाया बुंदों मावदों बेनि सायाव नोंथांमोननि बायदिबा हाग्रामाया बे खोथाखौ थाल मोनाखै नामा बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों सासे आलासि लिंनानै लाबोदों जाय आलासियानोखि राजखान्थिजों मोनसे सोमोन्दो गोनां बिथाङानो जादों रुंगल बर' बिथांखौ जोंनि स्टुडिय'आव आङो गिबियावनो बरायग्रोना लाबाय नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोबाय जोङो नोंथांखौ लिंनानै लाबोनायनि खोथाया बेनो जों माखासे नोंथांजों खोथा सावरायगोन नोंथाङा सासे राजखान्थिनि सासे दैदेनगिरि हिसाबै आथिखालाव राजखान्थिया माबायदि थासारियाव आरो बे राजखान्थिजों समाजखौ इयुनखौ माबायदि लांनो नागिरदों बेनि सायाव जोङो माखासे खोथाखौ सावरायगोन दा नैबे समाव आं गिबियावनो नोंथांखौ सोंनो नागिरदों जे नोंथाङा सासे इउपिपिएलनि दैदेनगिरि बे हिसाबै इउपिपिएलनि थासारिया माबायदि दा नोंथांनि जि मोनसे गिबि ओंथि गोनां सोंलु बिनि फिननायखौ आं ओरै होनो लुबैयो जोंनि थासारिया जियानो जाथों दिनै बिटिआरनि बा एज ए हल बर' रायजो राजानि जि मोनसे थासारि जोबोद मोजाङाव दङ मानो होननानै बुङोब्ला बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव दिनै जोंनियाव जेबो केअटिक सिटुएसन बिदि गैया आननेसेसारि किसुमान सिटुएसना परिबेसा जोंनिफ्राय गोमालांबाय जेराव जोङो बिटिसि होननानै बुङोब्ला मानसि थैनाय सोरखौबा धमकि होनाय सोरखौबा गावनो थांनाय बा बहाबा बन्दनि थाखाय बन्द मानिनि थाखाय गारि सावनानै होनाय दखान बुख्रुबनाय बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ जों खोनायोमोन सोरांस्लाब मोनै जोंनि ब्रेनाव माखासे जानाङि जाथायफोरनि जि परिबेसनि बाथ्रा बे हाबो नाथाय दिनै सोरांबानो जों खोनायो जे इसर'आव 10 जन मानसि 10 जन स्टुडेन्ट बिटिआरनिफ्राय हरबाय इसर'नि साइन्टिस्टफोरा दिनै बिटिआराव फैनानै साइन्सनि लेब माने गायसनफैबाय बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव बेफोरबायदि हिउज जि डिफारेन्स दिनैनि तारिखाव जोङो खोनानो मोनो आरो जोङो प्रेक्टिकेलि मेगनजों नुगासिनो दङ दा बाथ्राया बेखौनो बुंनो नागिरदों जोङो इउपिपिएलनि सरकार फैनायनि उनाव दिनैनि तारिखाव जोबोद मोजां मोनसे थासारियाव जों दङ दा बेखायनो रायजो राजा जिहेतु सान्थियाव दङ जोङो इउपिपिएल हिसाबै बेखायनो जोबोद माने मोजां परिबेसखौ लाबोनो हानायनि थाखाय जोंहाबो मोनसे गोजोननाय दं दा नैबे समाव नोंथांमोननि जे इउपिपिएल दोलोआ बा जै सरकार दाबोबाय 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो बेवहाय नोंथांमोननि जिखिनि खामानि मावनाय बे खालि माने बेखौ मा होनगोन पाब्लिसिटिल' खालामो बेनि उनाव जेबो खामानि मावा बे खोथाखौ दिनै आङो सोङाखै नोंथांनाव बे खोथाखौ ससियेल मिडिया बा रादाब बिजोंफोराव कास्टम प्रहलाद बिथांमोना बुङो आरो बे खोथाया नंगौबो नामा जे नोंथांमोना बे खालि माने खामानि मावनायनि सिगां पाब्लिसिटिल' खालामो माने 100% पाब्लिसिटि 70% खामानि मावो बे खोथाया बेसेबां सैथो जोबोद मिनिथावना बाथ्रा दाखालिसो कास्टम बसुमतारिया मोनसे टक श' बुंदों बे बाथ्राखौ बिथांनि बाथ्राखौ रिप्लाइ होयोबा रायजो राजा बिथांमोना दुखु मोनो कारन बिथाङा सासे भेलुलेस मानसि आरो जोङो बयबो मिथिगौ बिथाङा सासे बिटिआरनि बायजोनि मानसि जोंनियाव मानसिफोरखौ गन्डगल खालामनो
बिदा फंबायनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं लाबोनो बियो माखासे बाथ्राखौ बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय दा बाथ्राया जाबाय जोङो जेराव 100% मावो बेयाव जोङो 20%ल' पाब्लिसिटि खालामो जोङो 80%खौनो पाब्लिसिटि खालामबावासो आरो कास्टम बिथांनियावथ' माखासे इनफरमेसनानो गैया गभर्नमेन्टआ बोरै सालायो गभर्नमेन्टआ बोरै जायो बिथाङा जेबो पलिटिकेल एक्सपिरियेन्स गैया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नारें केलेंगारि बिथाङा होखार जाबाय बेनिफ्राय बिथाङा माने बे अखम जातीय परिषद जाय बर' हारिनि हेंथा सानग्रा मानसिफोर बिथांमोनजों थांनानै साननैसो जयनिं जाबाय बहाबा गेस्ट हाउसआव बिखे हमनानै धुमखि होजानानै बे अखम जातीय परिषदनि मेन मानसिजों बिखे हमनानै संख्रि जानानै बिथाङा आउट जाबोनानै लास्टआव बिपिअ आश्रय लाफैदों आरो जों खोनानो मोननाय बायदिब्ला बिथाङा बेयावबो माने बे केलेंकारियाव जड़ित थानायनि थाखायनो बे होखारजादों बे खोथाखौ जोंबो खोनाबाय थायो जोङो खिन्थु जोंनाव रादाब जोंनि हिसाबै जोंनाव गैया प्रुफ गैया जोंनाव नोंथांमोनाव मा प्रुफ दङ बे प्रुफआ बेनो दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोरा दङ बिथांमोना बोरैबा संबिजितनि बेरेखा जुदि खामानि मावोब्ला बिथांमोनखौ संबिजितनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिधान दङ बे संबिजितनि दहाय लानानै जाय संबिधान बिरोधी बा बेरेखा खामानि मावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बा बर' हारिनि हेंथा खामानि मावो बेखौ बेनिफ्राय एक्सपेल खालामनाय जायो नेमखान्थि बायदि दा जुदि कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जानो गोनां जादोंबा बेनो प्रुफ बेनिख्रुइ गिदिरसिन प्रुफ मा नांबावो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाथ' बेखौ माने लाजि फोनाङा खारन जातिनि नेमथाय नारि केलेंकारि जानायखाय बिथांखौ माने एक्सपेल खालामबाय होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनसे गोथार संगठना मालाबा बुंनाय नङा बेखौ जोंसो बुजिना लानांगोन आरोथ' मोनबो माने बेलेग परिबेस गैया गुबुन परिबेस गैयामोन दा प्रह्लाद ब्रह्म बिथाङा माने जुवानि फैसा लानानै बे समाव होखारजादोंमोन एबसुनिफ्राय एक्सपेल खालामजादोंमोन रिन्जय बर' बिथाङा दा इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो एबसुनि बेरेखा संबिजितनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय एबसुनि संबिजितनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय होखारजानानै बिजेपिआव थांनानै बिजेपिनिफ्राय होखारजानानै बिपिएफआव फैनाय मानसि बेनिफ्राय जों बेखौ बुजिनो हायो जायफोरानोखि रिजेक्टेड माल बे रिजेक्ट मालफोरासो ज' जानानै माने गाद्रा गुद्राफोरा मैला गोनां मानसिफोरा बिपिएफआव ज' जानानै दङ आरो बिनि जि मोजां मोजां मानसिफोर जायफोरा भाइब्रेन्ट लिडार जायफोरा बिटिसिनि आर्किटेक्चारमोन आन्दलन खालामग्रा मेन दैदेनगिरिफोरा जेरै मानाव गेदेर चन्दन ब्रह्म मानाव गेदेर खाम्फा बरगयारि मानाव गेदेर हितेश बसुमतारि नै आरो मानाव गेदेर नेरसोन बर' बिथांमोना दिनै गासैबो माने इउपिपिएल बेनि मिनिङा मा जे गाज्रि मानसिफोरजों बिथांमोना थाफानो नागिराखै मानोना बिथांमोननि जि जिउ जारिमिन संग्रामनि जिउ जारिमिनखौ लिरोबा जाहाथे बिथांमोना जातिनि जोलैनि हांगार होननानै लिरजाया दिनै सोरबा कास्टमा सोरबा प्रह्लादा सोरबा रिन्जिया अलरेडि जोलैनि हांगार होननानै बर' रायजो राजाया बिथांमोनखौ मार्क खालामखाबाय बेनि थाखायनो माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ एरायनानै बे जे जोङो बुङोना गिदिर गिदिर मानसिफ्रा बुङो बस्थायाव आलु सेवनाय थायोबा बाखि आलु थाखानाय आलुफ्राबो सेवलाङो होननानै गथिखे मोजां आलुफ्रा जाहाथे सेवलाङा बेनिखायनो मोजां आलुफ्रा साइड जानानै दिनै फैदों आरो बर' रायजो राजानि जौगानायनि थाखाय बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बिथांमोना जोबोद नाजागासिनो दं प्रमद बर' दैदेननाय नोंथांमोना करापसन खालामो बेनि उनाव श्रीरामपुराव जि सिन्डिकेट दङ बेजोंसो नोंथांमोना सोलिगासिनो दा पार्टिखौ सरकारखौ आरो बे खोथाखौ दिनै बिथांमोना बुङो आरो बिथांमोननाव प्रुफ दङ बेनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन हाग्रामानि समाव 11 कोटि सानसेयावनो कालेक्सन खालामोमोन बेयाव जों खोनादों श्रीरामपुर गेटआव जों खोनानो मोनदों जे हाग्रामा महिलारिनि समाव हाग्रामा महिलारिनि गुन्डा बाहिनिया फिसिजानानै दोननाय गुन्डा बाहिनीफोरा मा खालामोमोन 11 कोटि सानसेयाव बिथांमोना कालेक्सन खालामोमोन जाय ड्राइभारफ्रा गुबुननिफ्राय फैनाय गारिफ्रा थाखा फैसा होआ बिथांमोनखौ दाबि धुमखि होनो बेवहाय मानसि लाखिनांदोंमोन दिनै बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ'आव आङो चेलेन्ज खालामनो लुबैयो बिपिएफनि जेसेबां नेता कर्मि दङ बिपिएफआव मोजां मानसि दङ जायफ्रा महिला बिथांमोनखौ बुंदों जायफ्रा महिला गोसोनि इनक्लुडिं हाग्रामा महिलारि दा बिथांमोनखौ आं चेलेन्ज खालामदों मिडिया लानानै नोंथांमोना श्रीरामपुर गेटआव जोंजों सानसे ओंखार जुदि बेवहाय नोंथांमोना माबाफोर बेबायदि जानाङि जाथायफोर नुदोंबा कालेक्सन खालामनाय नुदोंबा आङो रंगल बर' हिसाबै राजनितिखौनो बादायगोन
माखौ लानानै बिथाङा प्रुफ होगोन होननानै बुंदों बिथांमोना दिनैनि तारिखाव इसु गैला जेबो इसु गैला बिथांमोना मोनबो इसु गैयिनि थाखाय बिथांमोना जोंनि लिडारफोरखौ टारगेट खालामो पार्सनेल एटाक खालामो आरो बेराफारसे नंथारै बाथ्राफोरखौ जाबसिननानै जोंखौ ब्लेम होनो नागिरदों जाय खामानिखौ बिथांमोना 17 बोसोरै मावबोबाय बेनि पापखौ जोंखौसो होनो नागिरदों बिथांमोना थांना थानायावनो जोंनि हाग्रामा महिलाया बिनि पापनि फलखौ जेरैबायदि भुगिनो गोनां जादों बिथांनि मानसिफोरा सासे गुगालांदों बिनि कारनाव बिनो हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर पाप मावनायनि फिथाइया बे दिनै थांना थानायावनो बिथाङा मोनजादों दा गतिके रायजो राजारावबो बेफोरखौ बिसास खालामा एलिगेसन होबाबो खमसे खम जियो रियेल फेक्ट्स जायफोर नंथारगौ बाथ्रा बेफोरखौसो होनांगौ आं खावलायदों हाग्रामा महिलारि बिथाङा दायो गुबुन दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि इउपिपिएलआव फैदों इउपिपिएलआव फैनानै ज'नो खौसेनो जुदि रायजोनि खामानि मावनो ओंखारब्ला बिथांनि माखासे पाप खामानिफोरखौ गिजारिबा रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा निमाहा होनो हागौ आं बिथांखौ खावलायदों जे बिथाङा पाप खामानि मावनायनिफ्राय उद्धार जानो थाखाय खमसे खम मोजां लामायाव फैनानै राइट ट्रेकआव फैनानै राइट डिसिसन लानानै गुबुनफ्रा जेरैबायदि इउपिपिएलआव फैदों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों थानानै बर' रायजो राजानि आल्टिमेट जौगासारनायनि थाखाय खामानि मावदों बेबायदि हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैनांसिगौ मानो होननानै बुङोब्ला बिथांनि जि डिक्टेटरशिप बिथांनि जि माने पापनि खामानिफोर ओरैबायदि बांबायमोन दा बिनि माने बिथाङा फिथाइखौ जितु मोनजाबाय थादों खमसे खम बिथाङा लास्ट टाइमाव एट दि लास्ट मुभमेन्टआव बिथाङा एट दि एन्ड अफ द डे बिथाङा एसे बर' रायजो राजानि मोजां खामानि मावथों होननानै जों बिथांखौ खावलायदों जाखिनि नुदों जाखिनि खोनादों दा बांसिनानो डेभेलपनि खामानिया हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जादों हो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो 17 बोसोराव बिथाङा डेभेलप खामानि मावाखै नङा बेनि उनाव सोरबाया बुङो जेबो मावाखै सोरबाया बुंदों मावदों बेनि सायाव मा बुंगोन आच्छा नोंथाङा जोंनो फोरमायना हो सासे खौरांगिरि हिसाबै नोंथाङा माखासे एक्सपिरियेन्स जागोन नोंथाङा जोंनो फोरमायना हो 17 बोसोराव सासे गथ'आ देरनानै इभेन मेट्रिक होयो यस 17 बोसोर समाया खम समय नङा बे समखिनाव बिथाङा जि एसे खामानि मावदों कम्पारेटिभलि जोबोद माने खम दिनै सारि बोसोराव जोङो जेखिनाखौ जोंनि गभर्नमेन्टआ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकारा खामानि मावबाय आसरित नोंथांमोना खोनाबा सारप्राइज जागोन जों बेखायनो बुंदों कास्टमार बुंनाय बायदि जों पाब्लिसिटि खालामनो नागिरबाय more than 1700 बांसिन स्कुलफोरखौ जोंनि सरकाराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सीएम जानाय उनाव रिनोभेसन खालामदों दिनै एलपि स्कुल एमइ स्कुल आरो माखासे कलेजेसफोराव दिनै 1 CR 2 CR डेभेलपमेन्टनि थाखाय माने फान्ड होदों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जाय बुस्थुआ हाग्रामानि समाव मालाबाबो जाफेराखै आं नोंथांमोनखौ दिनै बुंनो नागिरदों सारा बर' रायजो राजानि सिगाङाव दिनै आं बुंनो नागिरदों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनो जुदि जोङो 17 बोसोर होनो हायोब्ला जुदि जों होयोब्ला ओरैबायदि माखासे खामानिफोरा जागोन जाय खामानिखौ हाग्रामा महिलारिया साननाबो मोना बिथांनि साननायनि बाहेराव बिथाङा मालाबाबो जों बुंनाय बायदि जों जायफोरखौ प्रेक्टिकेलि मावबाय थादों जे सुपार 50नि बाथ्रा मालाबाबो हाग्रामा महिलारि बिथांनि ब्रेनाव फैयाखैमोन 10टा जायोबा हरनि माबायदि स्प्लेन्डारखौ लानानै सोरबा हौवा गैयै हिन्जावसानि न'खराव थांनानै ब्लेक डग लोंनो हायो मालिस लानो हायो बे बाथ्राखौ बिथाङा सानो दा बेबायदि मानसिजों दिनै लाख लाख बर' सुबुंफोरा माबा मोनसे मोजां बाथ्रा साननो हाया मानोना लिडारा मोजां जानांगोन स्टेरिं हमग्रा जाय नेतृत्व होग्रा मानसि गावनो जुदि ब्लेक डग लोंनायनि बाथ्रा सानबाय थायोब्ला सिरि हेलमेटखौ गाननानै जुदि स्प्लेन्डार लानानै सोरबा हिन्जावखौ लोगो हमनो थाङोब्ला बेबायदि लिडारजों बर' हारिया माबा मोनसे मोजां आउटकाम मोनगोन होनना जों आसा खालामनो हाया दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मोनफैनाय लोगो दिनै जोंनि मानसिफोरा साइन्सजों लोगोसे खारफानो हादों जाय समाव दैजिं फेस्टिभेलाव मानसिफ्रा गोदान जेनेरेसना लोंनानै एक्सिडेन्ट जादोंमोन 10 बोसोर 12 बोसोरनि सिख्लाफोरा गावनि गोथारथिखौ बेयाव थांनानै खोमाना लानो गोनां जादोंमोन बहाबा साइडआव सेंग्राफोरखौ लोगो हमनाय सोरजोंबा माबा माबि खालामजानाय बेफोरबायदि जेनेरेसन गेपआ हाग्रामा महिलारि बिथांनि 17 बोसोराव जादोंमोन
महानाव गिदिर प्रमद बर' बिथांनो जोङो 17 बोसोर होनानै नायलाय बेसेबां जौगाबावगोन सारि बोसोराव जुदि 1700निख्रुइ बांसिन स्कुल जुदि बिथाङा खालामनो हादोंबा रिपेयार खालामनो हादोंबा रिनोभेसन खालामनो हादोंबा 17 बोसोर जुदि मोनोब्ला मा खालामनो हानाय नङा नोंथांमोना साननानै नाय आं खावलायदों जुदि बिथांमोना जोंजों चेलेन्ज खालामोबा 17 बोसोरजों 17 बोसोर जानांगौ सारि बोसोरजों 17 बोसोरा मालाबाबो माने कम्पेयार खालामजाया दा बिथांमोना 17 बोसोरजों सारि बोसोरखौ रिजाइन नागिरबा बोरै जादों दिनै लाख मानसिफ्रा रोजा नङा लाख मानसिफ्रा दिनै जे न' मोनबाय बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथांनि समाव मालाबाबो खालामनो हायाखै न' गैजायै मानसिफ्रा न' मोनबाय सोलोंथाइ गैयै मानसिफ्रा सोलोंथाइ मोनबाय आरो दिनैनि तारिखाव बेबायदि एलपि स्कुल नोंथांमोना नुनाय नङा जेराव माने अखा सेरदों जेराव डेस्क बेन्च गैया दिनै एजुकेशन सिस्टेम मानगिरि प्रमद बर' फैनाय उनाव चिरां डिस्ट्रिक्टआ दिनै मेट्रिकनि जि रिजाल्ट दंमोन बे माने टपआव थांबाय दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआव तामुलपुर डिस्ट्रिक्टआव मोनसे हाइएस्ट रेंकआव माने जोंनि एजुकेशन सिस्टेमा बेखौ मोनदांसना होबाय बेयो मालाबाबो हाग्रामा महिलारि बिथांनि समाव जायाखै दा बेयो सोरबा कास्टम बायदि मानसिफ्रा गेजेर आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंना थांनानै एसे दुखुबो मोनगोन गाव बर' हिसाबै खारन 17 बोसोर बिथांमोना सासन खालामबाय दा बाथ्राया जाबाय बिथांमोना दिनै 17 बोसोर सासन खालामनाय सरकारा हाग्रामा महिलारि बिथांनि टीमा कास्टम बिक्रमनखौ लानानै एन्जर मुलि फाननाय बायदि माइकआव एनाउन्स होनानै बाजार जोङो भट हो होननानै बुंनो गोनां जायो दा बेनिख्रुइ लाइसेन्सिं बाथ्रा मा थाबाव दिनै मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा नोंथांमोना बुंलांनो नागिरदों जे बिपिएफनि अबस्थाया अनलि ससियेल मिडियायाव साब्रैसो मानसिया एसे फोथांना दोनदों आरो सोरांबा बिक्रम दैमारिया मोननैसो नंखाय कागज लानानै बखियो गांनैसो बेनिफ्राय कास्टम बसुमतारिया बेसारानि गावनो दाखालि बुंना लादों बिथाङा टक श'आव बिथाङा गावनो बुंना लादों गावनि बिसियानो 3000 4000नि खानाय स्ट्रेट खालामो दैलि बिथाङा हाग्रामा महिलारि खाथियाव हाजिरा मावनो गोनां जायो मानोना गावनि बिसिया थारमाने खानाय स्ट्रेट खालामनो बिउटि पार्लाराव फैसा नांगौ जायो बेखौ गावनो बुंना लादों आं बुङाखै रंगलबुरा बुङाखै बेखौबो दा बिपिएनफ्रा गाज्रि मोनो गावनो बुंना लादों आरो बे साइन्टिफिक मुगायावनो गावनि बिमाया आं सनमान खालामो बिथांनि बिमाखौ आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय दिनै रायजो राजाफ्रा माखासे बाथ्राखौ मिथिनांगोन दा गावनि बिमायानो बिराद मोदाय दावदायखौ माने बिसास खालामो सासे इमान जुदि गोरों बिथाङा दैदेनगिरिब्ला बिथाङा खमसे खम गावनि बिमाखौ एसे माने रिकुवेस्ट खालाम गावनि न'खरखौ फोसाबग्रो जे साइन्टिफिक मुगायाव खमसे खम डक्टरनियावबो थांनांगौ साइन्सखौ एसे फोथायनांगौ बे बाथ्राखौ गावनि बिसिखौबो बिथाङा माने बुजायनो हायाखै दाखालि गावनो बुंना लादों माने टक श'आव गावनो बुंना लादों दा बेबायदि सासे खोमसि फोथायग्रा दैदेनगिरिनि गेजेरजों माबा मोनसे जासोगोन होनना साननो हाया आरो आंथ' बुंनो नागिरबावो जे पिपिएफखौ बिथांमोना जौगाहोनायनिख्रुइ दोबैनायावसो हेल्प खालामदों हाग्रामा महिलानि जि नाव दंमोन बेखौ दोबैनायाव जुदि मेन रल लाग्राबा बे कास्टम बसुमतारिमोननि जानला मानला बुखिनायनि थाखाय बिक्रम दैमारिमोननि बायदि जानला मानला खोथा बुंबाय थानायनि थाखाय बिथांमोननि जि नावा बियो सानफ्रोमबो दोबैलांगासिनो दङ आं खावलायनो नागिरदों बिपिएफआ जुदि साननैसो थांना थानांगौबा बिनि सिनियर सिगांनि जाफोर दैदेनगिरि दङ बिथांमोनखौ सिगाङाव दोननानैसो मानाव हाग्रामा महिलारि खामानि मावनांगोन बे थेख्ला सेंग्राफोरखौ लानानै जायफोरा जुवानि फैसा खांनाय केलेंकारि दङ जायफोरा नारि केलेंकारि दङ बिथांमोनखौ लानानै जुदि बिपिएफखौ सलायनो नागिरदोंबा बिपिएफआ सेसार जोब्बाय बिदिबा हाग्रामाया बे खोथाखौ थाल मोनाखै नामा बिथाङाथ' आरो मदार मानसि नालाय गतिके बिथांखौ लोंहोनानै बिथांमोना मिसलिड खालामो थारमाने आङो खोनानानै दुखु मोनदों कास्टम बसुमतारि बिथाङा एबसुआव थानाय समाव जौ सेरेब लोङामोन दायो हाग्रामाजों थानानै बिथाङा सिगारेटबो सोबनो गोनां जादोंमोन हाग्रामाया माने दामि सिगारेट सोबो बाथौ खेराइ रिजर्टआव दा खाथियाव जिथु कास्टम बिथांमोना जिरायो नालाय उपाय गैया सिगारेटखौ सोबनो गोनां जायो गतिके आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों कास्टम बसुमतारिया एसे सम दंबावो बैसो हिसाबै जे बिथांखौ दानो माने गुबुंले दैयाव माने बिथांखौ दानो माने बारसोमनो नाङा नोंथाङा हाग्रामा महिलारि हिसाबै नोंथाङा हेबिट जाबाय जे जौ लोंनायनि हेबिट जाबाय सिगारेट सोबनायनि हेबिट जाबाय बेखौ कास्टम बसुमतारिमोन बायदि मानसिनो जाहाथे नोंथाङा फोरोङा मानोना ओरैनो कास्टम बसुमतारि बिथांनि ब्रेना बारा मोजां नंखाया केरेक्टारा बारा मोजां नंखाया होननानै बयबो बुङो दा जुदि आरो लोङोबा किसुमान आनकन्ट्रल जायो माने कन्ट्रलनि बाहेराव आउट अफ कन्ट्रल जायो बेखायनो आं खावलायदों मानबिदा हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो जायफोरा बिथांजों खाथि खालायाव थायो देरहासार बसुमतारि बिथांमोना मोजां बाथ्रा बुङो बिथांमोना जोंजोंबो सावरायगासिनो दं माखासे बाथ्राखौ किजानबा देरहासार बसुमतारिखौ दिनै बुंथ'नाय नंला गाबोन समफोर माथिं इउपिपिएलआव जइन जानो हागौ आं बेखायनो खावलायदों
जे हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जि जाबाय गावनिया चेप्टारा जोबनोसै गतिके कास्टम बिक्रमनखौ एसे मोजां बाथ्रा जाहाथे लास्टआव सोलोंहोयो जाहाथे बिथांमोननि फिउचारा मोजां जायो बर' हारिया माबा मोनसे लास्टआव फिसा बाथ्रा बुंनायनि राइट्सखौ बिथांमोनखौ दोननांगौ आलदा आलदाखा बेनो बिटिसिआ मस्ट पावारफुल बिटिआरआ मा मोनसे बाथ्राया बेनो जों दैदेनगिरि बिथांखौ सनमान खालामो दिनै सोरखौबा बिराद मोजां दैदेनगिरि सोरखौबा गाज्रि दैदेनगिरि बेखौबो जों बुंनाय नङा बिएसि एकर्डआ जाबाय बर'फोरनि मोनसे फाउन्डेसन एकर्डमोन बेनि गेजेरजोंबो बर'फोरा मोनसे फाउन्डेसनखौ मोनसे बिथाखौ लुनो हादों न' मोनसे बानायनोब्ला फाउन्डेसनखौ नांथारगोन दा बे फाउन्डेसनखौ मोनसे समाव मालावगिरि बै समनि दैदेनगिरि बिथांमोना आन्दलन खालामनायनि गेजेरजों माने फाउन्डेसनखौ बिएसि एकर्डखौ खालामदों दा 2 नम्बर बाथ्राया जाबाय बिटिसि एकर्डनि बाथ्रा दा बिटिसि एकर्डआव दा माखासे बाथ्राफोरखौ माने सोसननाय जादों बिटिआर एकर्डआव दिनैनि तारिखआव गामि सोसननायनि जा गिदिर बाथ्रा एरिया एक्सटेनसननि बाथ्रा गामि सोसननाय बाथ्रा तारमाने जोंनि जा बिटिआरनि जुरिसडिक्सन जेराव माने बर'फोर दं बिथांमोनखौ जों जाहाथे ज'नो लांनानै रायजो जानो हायो बेनि थाखाय जोबोद मोजां एकर्डआ जाबाय बिटिआर एकर्ड बेराफारसेथिं बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिकेडब्लिउएसिआ जादों जायखौनो स्टेट गभर्नमेन्टआ तरुण गगैनि समाव गोबां बार डिनाय खालामबोबाय थादोंमोन दिनै मानगिरि प्रमद बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ आरो एनडिबि बिथांमोननि नाजानायजों बिटिआर पिस एकर्ड जानायनि उनाव दिनैनि तारिखआव बिकेडब्लिउएसिआ अट'मेटिकलि जालांबाय बेयो बर' हारिनि आउटसाइड अफ बिटिआर जायफोरा बिटिआरनि बाहेरायाव दङ बिथांमोननि थांना थानाय मोनसे जोबोद मोजां राहा लामा जानानै थाबाय माने बर'फोरा दिनै आसामनि दाब दाब जायगायाव मोजाङै थांना थानायनि मोनसे राहाखौ मोनबाय दा बेखायनो आङो फंसे बाथ्रायाव बुंनो नागिरदों बड'लेण्ड रादाबनि सिगाङाव जे मोनथामबो एकर्डआनो मिनिंफुल सोरबा बिमाया बुंगोन नामा आंनि उन्दै फिसालाया जोबोद गाज्रि बे मानसिया मोजां नङा बे गथ'आ मोजां नङा बे माने गिदिर सासेयासो मोजां बेयो बुंनाय माने बिमानि गोसोआनो एसे थेक बायदि जागोन गतिके मोनथामबो एकर्डआ जोंनि थाखाय मिनिंफुल आरो बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी बिथांमोना बुजिनाय नङा बिथांमोना माबा मोनसे मोजां बुस्थुखौ हामा बा गाज्रि होननानै इस्टाब्लिश खालामनायावसो एक्सपार्ट मोजांखौ मोजां बुंनो हानाय क्वालिटि बिथांमोननियाव गैया खमसे खम बिथांमोना बे बाथ्राखौ जुदि सोलोंनो हायोब्ला माबा मोनसे लाब जागोन होननानै आं सानो गतिके जोंनिया स्पष्ट बाथ्रा साफ्रोमबो बर' रायजो राजा बेखौनो बुंदों जे रोजा रोजा मानसिफ्रा मुंख्लं जानायनि थाखायसो दिनै मोनथामबो एकर्डआ जादों दा मोनसे बाथ्राखौ आं दाजाबनो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा जाय समाव बिएलटि बिथांखौ लानानै मुभमेन्ट खालामदोंमोन बिथांजों इयुनाव थाफानाय माखासे सेंग्राफोरा गावथार जादोंमोन गावनि फिसाखौ बिमा बिफाया लस खालामनो गोनां जादोंमोन दा अब्ला जों नायनो हायो कम्पारेटिभलि जुदि बिथांमोना बुंनाय बायदि आरो जों जुदि रुजुना नायोब्ला मानगिरि प्रमद बर' बिथांनि समाव आन्दलनाव खिन्थु सासेबो मानसि थैयाखै बेयो बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे साइन आरो नेसनेल लेभेलाव बर'फोरा जे नन भाइलेन्स मोनसे हारि महात्मा गान्धी बायदि सासे नेताखौ जे फल' खालामो नेसनेलनि माने फादारखौ दा बेबायदि बाथ्राखौ जोङो बेजों रिफ्लेक्ट खालामनो हायो हाग्रामा महिलारि बिथांजों थाफानानै आन्दलन खालामनानै थैनाय जायफोरा माने बे समाव मार्टियार जाबाय बिथांमोननि क्षतिपुरनखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जिबनखौ दान होनो हाया दा बेखायनो मानगिरि प्रमद बर' बिथांनि जा थार्ड फेजनि मुभमेन्ट जों बेखौ बाख्नायनांगोन मानोना सिंगल पार्सन बेयाव केस जायाखै सिंगल सासे मानसि बेयाव थैयाखै दा अब्ला जों गावनि बिदा फंबायखौ बिनानावखौ बिब'खौ गावनि न'खरनि सासे सुबुंखौ खोमानो गोनां जायाखै आरो जों बेनिख्रुइ बांसिन एचिभमेन्ट खालामनो हादों बिटिआर एकर्डनि जों मानसि थैयाब्लासोनोबो आन्दलन जे खालामनो हायो बेखौ मानगिरि प्रमद बर' बिथांनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा सोलोंनांगौ दङ होनना जों बुंनाय बर'फोरनावल' जायाखै गुबुनफोरनावबो जादों जों बर'फोरा एकर्ड होनोबा मोनथाम एकर्ड खालामबाय बिएसि बिटिसि दा बिटिआर बेवहाय बे एकर्डआव मोनसे गोजोन गोरोबथा होननानै बुंदों गोजोननि एकर्ड पिस एकर्ड होननानै बुंदों बेवहाय एनडिबि एबसु गोबां दैदेनगिरि स्वयं बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो सागान होदोंमोन बे समाव एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो सागान होदोंमोन दा नैबे समाव सागान होगिरि बिथाङानो जुदि जेलाव थायोबा बे मा गोजोन गोरोबथा जागोन बेनि सायाव मा बुंगोन आच्छा बे बाथ्राखौ जों सिगांबो बुंदों आरो आं हिसाबैबा मानगिरि रन्जन दैमारि बिथांनि सायाव मोनसे बाथ्रा बुंनायनि आङो खोब माने माबा मोनसे थासोगोन होननानै आं साना बिथाङा बर' हारिनि हिर' जों सानफ्रोमबो बुंनाय
दा बिथांखौ बै समाव अनजालि दैमारि बिथाङा फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै जेरैबायदि फासायबाय बे बाथ्राया एसे दुखुनांथावना जायनि थाखाय बिथाङा कनभिक्टेड जानो गोनां जादों दाबो गसाया नुदों गसाइनि जि सिसि केमेरा जे मानगिरि प्रमद बर' बिथांनि सरकारा मानगिरि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ जेसे हायो थाबनो जेलनिफ्राय बख'ना लाबोनानै रायजोफोरनि खामानि मावनो हानाय मोनसे सुबिदाखौ जाहाथे खालामना होनो हायो बेखौ नाजागासिनो दङ नाम्बार 2 बाथ्राया सासे हिर'आ सासे जातिनि सानग्रा मानसिया जेलाव थाबाबो बिथांनि वेटआ सानफ्रोमबो बिसियावनो थाबाय थायो मालाबा खमाया गतिके दिनैनो फैथारनांगौ होननायबो बाथ्रा गैया बिथाङा सानसेबाबो फैनानै बर' रायजो राजानि मोजां खामानि मावगोन जों बेखौ फोथायनाय दङ आरो नाम्बार 3 बाथ्राया जाबाय दिनै 54 एनडि बिनि जा एनआइनि केस नांनानै दङमोन दा बे माने केसफोरा मानगिरि प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव एक्स एनडिबि बिथांमोननि नाजानायाव दिनै डिजिपिसिम दैट मिन्स स्टेट लेभेलसिम सफैबाय बे केसफोरा लासै लासै निष्पत्ति माने सल्युसन जानो थांगासिनो दङ बेखौ लानानै खोब माने खर' सानांगौ गैया साफा सानै मानसिया बिदि बखिबाय थागोन बेखौ लानानै जोङो खोब माने बिथांमोनखौ गुरुत्व होसोनांगौ दङ होननानै साना मानोना जों खामानियाव गोसो होदों जेरैखि जाया बिथांमोननि केसखौ थाबैनो फोजोबनानै उदां अख्राङाव लाबोनानै जाहाथे बर' रायजो राजाजों थाफानानै हारि दानायनि खामानि मावनो हायो जों बेखौ लानानैसो सिरियास आरो बिथांमोनखौ जेसे हायो थाबनो लाबोनाया जोंनि कमिटमेन्ट दङ आरो बेखौ लानानै जों सानहर खामानि मावगासिनो दङ होननानै रायजो राजा बिथांमोनाबो बुंबोबाय थायो जे सरकारा बेखौ थाबैनो लाबोनांगौ आरो बै पार्टि खौसेथि थानानै जेलाव जायफोरानोखि बर'फोरनि थाखाय नांथाबनानै बिथांमोना जेल जानानै दङ बिथांमोनखौ थाबैनो लाबोनांगौ होननानै रायजो राजा बिथांमोना बुंबोबाय थादों दा बेफोरबायदि बुंबोबाय थानायाव खौसेनि खोथा बुंबोबाय थानायावनो दा बावैसो जा मैया दाख्लै होनना बुंनांगोन डक्टर अनजलि दैमारि दैदेननायाव मोनसे आरो फिन गोदानै राजखान्थिसो गोदानै ओंखारबोबाय जाय समाव जों खौसेथि जानांगौ आरो गावस्रायनायनिसो लामायाव थांगासिनो बेनि सायाव मा बुंगोन आं खावलायनो नागिरदों मानगिरि रन्जन दैमारि बिथाङा जाबाय हारिनि जोंनि बर' हारिनि सासे हिर' बिथांनि इमेजखौ लानानै सोरबा जुदि पलिटिक्स खालामनो नागिरदोंब्ला बेयो इन्टायार बर' हारिनि थाखायनो दुखुनांथावना जागोन रन्जन दैमारि बिथांनि हारि सिबिनायनि जा इमेज बिथांनि सेक्रिफाइसनि जि जारिमिन बे जारिमिनखौ सोरबा इएम जानो थाखाय बा बर'फोरनि रिजनेल पार्टिसफोरखौ फेजेननो थाखाय जुदि पलिटिकेल पार्टि खुलिनानै बियो मा खालामनाय जादों मानगिरि रन्जन दैमारि बिथांनि फाफ्लियाव दोननानै सिलेगावनायसो जायाखै होनबा दिनै बिथांमोना सोरनि थ्रुयै इलेक्सन गेलेगोन अनजालि दैमारि बिथांनि इमेजजोंथ' मालाबाबो इलेक्सन देरहानो हाया अलरेडि बिथाङा सिगाङाव इलेक्सन जेनखानाय मानसि गतिके बिथांनि बेसजों जिथु इलेक्सन गेलेजाया बेखायनो बिथांमोना मा खालामदों सासे जातिनि हिर'नि इमेजखौ लानानै बर' जातिखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदों ना मा बिदि मोनसे कुइसन बर'फोरनियाव जादों मोनसे गिदिर कुइसन जादों ना सोरबा थार्ड फ्रन्टखौ बिथांमोना देरहाहोनो थाखाय क्रर थाखा लानानै दिनै बर'फोरनि रिजनेल पार्टि बिपिएफखौ फेजेननो इउपिपिएलखौ फेजेननो थाखाय नागिरदों नङा गावसोरनि पकेटखौ गरम खालामनानै बेफोर बाथ्राखौ बर' रायजो राजाफोरा सानदों आरो मोनसे कुइसन जादों दाबो जों आल्टिमेट बुंनो नागिराखै बर' रायजो राजानि ब्रेनाव जि कुइसन फैदों आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बिथांमोना रन्जन दैमारिनि मुंखौ लानानै बिथांनि इमेजखौ बाहायनानै इलेक्सन गेलेनो नागिरदों नामा 2 नम्बर बाथ्राया दिनै बर' हारिनि जा रिजनेल पार्टि बेखौ फेजेननो थाखाय बिथांमोना सोरनिबा थाखा फैसा लानानै दिनै केम्पेइन खालामदों नामा दिनै बिथांमोना एनडिपि जोहोलाव बिथांमोननि इमोसन खालामना गेलेनो नागिरदों नामा बेफोरबायदि माखासे कुइसनफोरा जादों आरो बेखौ बर' रायजो राजा बिथांमोना सिरियासलि लादों आरो गोबां जायगायाव बिथांमोनखौ कुइसनबो खालामदोंमोन जे नोंथांमोना जुदि एनडिपिनि मुंखौ लानानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंब्ला बे गिदिर एनडिपिनि नेता बिथांमोना मानो गैया दाख्लै बबेबा जायगायाव सोंदोंमोन जे मानगिरि धीरेन बर'आ मानो गैया नोंथांमोनजों एबिपिजों मानो गैया बे कुइसनखौ सोंजादों बिथांमोना दा सोंजागोन मानोना एनडिपिनि मुङाव मानगिरि रन्जन दैमारि बिथांनि मुङाव बिथांमोना इलेक्सन गेलेनो नागिरदों गतिके रायजो राजाया सानफ्रोमबो नायबोदों मानोना बर' हारिया सोमावसारै जोबोद एक्सपिरियेन्स मोनबाय अनजालि दैमारिया मा जिनिस बेखौ बर' रायजो राजाया मोजाङै मोनथिगौ आरो बिथांमोननि पार्टिया खोब माने एबार लास्टिं जागोन होननानै जोंहा फोथायनाय गैया आरो जों खावलायदों बिथांमोना मोनसे डेम'क्रेटिक राइटखौ लानानै खामानि मावदों थिगानो दङ मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा आङो बर' रायजो राजानि जाना बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना जि खामानि मावो नाथाय मोननै खामानिखौ नोंथांमोना मावनो नाङा नाम्बार 1 जाबाय बर' जातिनि लस जानाय जाहाथे नोंथांमोना खामानि मावनो नाङा जिमानबो रिजनेल पार्टिफोरा खुंगासिनो दङ बिटिआरखौ गतिके नोंथांमोना बेखौ मालाबाबो लस खालामना होनो नाङा आरो नोंथांमोना हायाबो नाम्बार 2 बाथ्रा
मानाव गेदेर रन्जन दैमारिनि जिखिना सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसखौ एसिमुलेट खालामनानै बिथांखौ बदनाम खालामनो जाहाथे नोंथांमोना नाजाया गावसोरनि राजनिति मुलाम्फानि थाखाय आं बे बाथ्राखौ बर' रायजो राजानि जानानै अनजालि दैमारि आरो बिथांनि टिमनिसिम खावलायदों। दा नोंथाङा जिखिनि खोथा बुंबाय बे खोथाखौ लानानै नोंथांमोना सरकारनि जानानै थोंजोङै बिथांमोनजों खनसे मोनसे टेबोलाव सावरायनो हाया नामा? किसुमान मानसिया थायो जायफोरा उन्दुफ्लानानै थायो सिरि मोननानै उन्दुफ्लाना थानाय मानसिखौ फोसाबनो असुबिदा जायो। गतिके बिथांमोना खोब माने एबारलासिं जिथु जाखाया दा जायफोरा बर' रायजो राजानि बर' मुंख्लंफोरनि इमसनजों गेलेदों बेयो अट'मेटिकलि बर' हारिनिफ्राय गोमोरलांदों। मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसाफोरखौ ना गोरान बायदि फोरानगोन होननानै दिनै हाग्रामा महिलानि अबस्थाया गावनो बिदि जादों। गतिके जाय बर' जातिजों चेलेन्ज खालामदों बेयो गोमालांखानाया बे खाटां सिदा बाथ्रा। बेखायनो जों बिथांमोनखौ लानानै खोब माने माबा सानस्रिनांगौ दं होनना साना। दा जों बेखौल'सो बुंबाय थादों बर' जातिनि खामानि नोंथांमोना माव जाहाथे खहा जानाय खामानि मावनो नाङा आरो रन्जन दैमारि बिथांनि सेक्रिफाइसनि इमेजखौ लानानै नोंथांमोना बिथांखौ बदनाम खालामनो नाङा बे मोननैखौल'सो जों खावलायबाय थादों। जों गोबां खोथा सावरायबाय उनफोराव आरो मोजाङै खोथा सावरायबावगोन। जोबथारनायाव नोंथांखौ आं मोनसे खोथासो सोंबावनो नागिरदों। नोंथाङा जिहेथु इउपिपिएल पार्टियाव खामानि मावगासिनो दङ प्रमद बर' दैदेननाय बे प्रमद बर' दैदेननायनि सिङाव नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ। बे समाव नोंथांमोना प्रमद बर'खौ दिनैसिमावलागै माबायदि मोनो? आंनि पार्सनेल बाथ्रायाथ' माने रत्नाकरा बाल्मिकि जानायलाय लामाथिं थांनाय बायदि आङो गोबां समाव मानब प्रमद बर' बिथांखौ समालोचना खालामफ्लांदोंमोन आं बुजिनो थाखाय। आं दिनै बर' रायजो राजानि खाथियाव निमाहा बिदों आं बुजिस्लाबियाव गोबां बाथ्रा बिथांखौ गोजाननिफ्राय नायनानै समालोचना खालामदों। नाथाय थांनाय 2 बोसोराव आं बिथांखौ एसे बयनिबो अननायाव खाथियाव मोनदों। दा बे हिसाबै आङो जायफ्रा बिथांनि खाथियाव थानो आंखौ सुबिदा होदों सोलोंनो सुबिदा होदों साबायखर होनांगोन। गिबियावनो बिथांनि खोब माने खाथियाव आंखौ माने क्लसलि लांनाया जाबाय बुद्धिराम बर' बिथाङा जोंनि टंलानि बिटिआरनि सिएम बिथांजों थायो। माने फार्स्ट टाइम बिथाङानो आंखौ माने बिटिआरनि सिएमनि खाथियाव थांनो सुबिदा होदों आरो। दा बे हिसाबै आं दिनै अपेनलि पाब्लिकनि फिल्डआव नोंथांमोननि प्लेटफर्माव चिफ सारनि जा पिए बुद्धिराम बर' सार बिथांखौ साबायखर होदों गोसो गोरबोनिफ्राय। आरो बेराफारसेथिं आंनि जालांनाय जिफोर गोरोन्थि दङमोन बुजिस्लाबियाव एसेबां सासे गिदिर दैदेनगिरि जाय सान हर बर' हारिनि खोथा सानो बेखौ आङो समालोचना खालामफ्लांनाया आंनि लाइफनि बयनिख्रुइबो गिदिरसिन मोनसे गोरोन्थिमोन। आं बेखौ एक्सेप्ट खालामो आं एडमिट खालामो। दा बेनि थाखायनो आङो गावनि गोरोन्थिफोरखौ सिमान लानानै जुदि आंखौ निमाहा होथावथाव नङाब्लाबो मायबाफोर मोजां खामानि मावनो हायो नामा बिथांजों आं सोलोंगासिनो दङ। आरो बे स्कपखौ आंखौ नायनो थाखाय आं बिथांखौ इसोर बायदि मानियो आरो फैबाय थानाय समावबो आं बिथांखौ सानफ्रोमबो बेबायदि मोनसे आखनाव दोननानै बेबायदि मोनसे स्पेसाव दोननानै आं बिथांखौ सिबिनो हाथों आं बेखौ आसा खालामो। आरो आङो गसाइनि खाथियावबो आर'ज खालामो जे सानफ्रोमबो आंखौ बिटिआरनि सिएम बिथांजों मोजां सोमोन्दो लाखिबाय थाथों आरो बर' रायजो राजानि खामानिखौ बिथांनि एडभाइसजों जाहाथे मावबाय थानो हानाय मोनसे परिबेस खालामनो हाथों आं बेखौ आनान गसाइनि खाथियाव अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों। खाथियाव मोनबाय थायो बिथांखौ खाथियाव मोनबाय थायोबा आं नैबे खोथाखौ सोंनायदों बिथांखौ सासे पार्टि हिसाबै नङा सासे सरकारनि दैदेनगिरि हिसाबै नङा प्रमद बर' हिसाबै दैदेनगिरि पार्सनेलि बिथांनि गोसोआ माबायदि? जायखिजाया प्रब्लेम जायोब्ला जोङो बिथांखौ गोसोखाङो आरो बिथाङा एसेबां बेस्थतानि गेजेराव जे जोंखौ गावनि फंबाय बायदि अनो बे माने आसरित। आंहा दायो माने बिफा गैया गार्जेन गैया। दा बे हिसाबै आङो मालाबा सानफ्लाङो जे आं गार्जेन सासे मोनबाय माबाफोर असुबिदा जायोबा थाबनो बिथांखौ आं मेसेज हरो सार ओरैबायदि असुबिदा जाबाय अननानै साजेसन हर। बिथाङा थाबनो माने रेसपन्स होयो कुइक रेसपन्स होयो जे नों ओरै थाङोब्ला मोजां जागोन दां। आरो बिथांजों थांनाय 2 बोसोराव आङो सानसेबो माने रायजाफेरनो मोनाखै। माने बिथाङा जायखिजाया माने माबाखौ जोबोद मोजाङै आं मोनसे रियेल फेक्ट बुंनो नागिरदों सोरखौबा बिथाङा गाज्रि नोजोरजों मालाबा साना सानफ्रोमबो पजिटिभ जोंखौबो बुंबाय थायो मानसिनि मोजां क्वालिटिखौसो नायनांगौ गाज्रि क्वालिटिखौ मालाबा नायनाङा। सानफ्रोमबो बिथांजों थायोबा मोनसे पजिटिभ मेन्टेलिटियाव थानो हायो मोनसे पजिटिभ वेआव खामानि मावनो हायो। व्यक्ति हिसाबै आङो बिदि माने खोब माने खम मानसि लोगो मोनदों आङो मानबगिरि प्रमद बर' बिथांजों थानानै आंनि लाइफआनो फुलफिल जाबाय होननानै आं सानो। खारन सासे एसेबां मोजां व्यक्तित्व मोजां पार्सनेलिटिजों थाफानो मोननाया बयनिबो माने खाफालनि बाथ्रा नङा। कास्टम बसुमतारी बिथाङा भाग्य गैयामोनखायनो बिथाङा माने माबा मोनसे केलेंकारियाव थानानै माने आउट जालांबाय। गतिके जों खाफाल दङ माने
बोरैबा फैनानै इसोरानो बिसिम लाबोदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांजों थानानै खामानि मावफानो मोनो आंनि रिकुवेस्टआ आंनि आर'जआ बेसो बर' रायजो राजानि खाथियाव आरो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनावनो मानबगिरि प्रमद बर' बिथांखौ बुंनांगोन दिनै सान हर हारिनि खामानि मावग्रा सासे जुदि मानसि दङब्ला मानबगिरि प्रमद बर' बिथांखौ जोङो होननांगोन आरो बयबो नुदों बिथांखौ हरनि 2:30 मानसिफोरा लोगो हमनो हायो आरो बिथाङा सानफ्रोमबो अननानै बाथ्राखौ एप्रच खालामो हाग्रामा महिलारियाथ' जों खोनानायाव सोरखौबा माने रुम सिङाव सोनानै गावनि एमसिएलफोरखौ माने एसे सौनाय बुनाय जोद्लानायबो स्वभाब दङमोन जों मानबगिरि प्रमद बर' बिथांनि माने जि सरकार बा बिथांनि बेक्तित्वखौ मालाबा नुवाखै आं बुंखाबाय सानसेबो बिथांजों रायजानो मोनाखै आं लुबैयोसै बिथांमोना मालाबा मानबगिरि प्रमद बर' बिथाङा मालाबा आंखौ एसे रायथों बुंथों आं लुबैबाय थायो नाथाय बिथाङा ओरैबायदि अनसुला माने रावखौबो माने दाद्रि होननानै बाथ्रा बुंनो बिथाङा रोङा आरो नोंथांमोना बाइटफोराव नायनो हायो मिडिया बाइटआव एज ए हल बिथाङा जोबोद मोजां माने खोथाफोरखौ बुङो कनस्टिटिउसनेल बाथ्राफोर बुङो दिनै आसामाव खुनु लिडार बेबायदि गैया जाय माने एसेबां मोनसे सिस्टेमाव थानानै बाथ्रा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' मोनसे समाव सोरखौबा देनांगो मानांगो होनलायलांबाय दा बेफोरबायदिजोंथ' मा जानो माने दा बेखायनो जोङो बर' हारि हिसाबैनो जों बेक्ति हिसाबैबो आरो बर' हारि हिसाबै जोबोद खाफाल गोनां आं बेखौ माने दिनै पलिटिकेल डायलग हिसाबै बुङाखै आङो ट्रुलि माने आंनि बटम अफ हार्टनिफ्राय बुंदों जे मानबगिरि प्रमद बर' बिथांखौ बर' हारिया मोननाया जोबोद खाफालनि बाथ्रा आरो बिथांखौ जोङो जेरैखि जाया बेबायदिनो हारिनि खामानि मावनो जुदि खाबु होबाय थायोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय सिमां सुजुलांदोंमोन बे सानसेबाबो मोगथाङाव जाफुंगोन होननानै जों फोथायनो हायो नोंथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मोनथिबाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा माबायदि खामानि मावगासिनो दङ आरो इउपिपिएलनि थासारिया माबायदि बिपिएफनि थासारिया माबायदियै आरो जोंनि बड'लेण्ड हालामाव बा बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि थासारिया माबायदि जौगादों बेफोर गासै खोथाखौ बिथां रंगल बर'निफ्राय जोङो खोनानो मोनबाय नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायबाय नोंथांमोननि जानानै आं फिन बिथांखौ साबायखर बावहरबाय नोंथाङा जोंनो माखासे खोथाखौ मिथिहोबाय रायजो राजाफोरनो मिथिहोबाय बेनि थाखाय आङो जोंनि बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै आं नोंथांखौ फिन बरायनानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफोरखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों